Bubagra bir Bikram Kishore Manikko Bahadur no ani khabai khulumani yaparo bo tini 115 bisi komplit nka bini achaimani o jorao जों बेलायखानो खाथं खाजा नरक नखना सेमाव नरक o borok mutiki pasa jagra nong nang proshno khayan taklayo chini oro sab sab tong minister tong MLA tong जों leaders rok tong raja jotoni bagino raja जों oro tinini salo जों bisas kai जों wanchu gyaje bo BJP khayu जों Tiprama thakhayu bo IPF khayu bo onno party khayu ni जों wanchu gya ese जों Tiprani 184 जना राजानि बुसुक बुथाय रक ungui जों तिनि सिनि राजानि आसाइमानि सालनो जों बेलायखानो खाथं खाजाखाय पालायना नांगौ होनै जों तिनि अरज तो पालखाय बासावु जों तिनि फायलायु राजानि मांथंग जों किजा खुम्बगलायानो होनै फायलाय मानिसि आबुनि बागै सेमानि बे ताकलायनि हिंखाय हरबाय साल बेलायखानो आलादा नरक नुखना आबुनि बागै बेलाय बेलाय हामबाय मायाफारो जत्तनो कारण आं अबनो मेसेज रिना मुसंग सारा त्रिपुरानि आनि खाजानि ताकुते बुकुक संनो ताय अक्रा साकरा रकनो बाहायनो जों चिनि राजा रकनि आसाइमा साल थैमान साल याखायबा बंनि जे सिरि सिटिनि जों ताम बरक मनसुनि सिनि जाकमानि जों तिप्रासा हनै पुइला सिनि जाकमानि बेंतै ओंखाय राजा रकनि बिसिंतैसो जों तिप्रासानि सिनि जागो उलसो जों राजनैतिक bo BJP ang Tiprama tha bo IPF ti bo ANP ti bo CPM ni ulo se phayo abo ni bagino puila na जों chini raja rokno borom dina nango khulumna nango manina nango tini chini oitigjo chini itihas no जों kathang narikna ni nango asukno hambai